मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव दं। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। नोंथांमोना नुवाखैबा नायनो हासिगोन। बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नायनो हागोन। आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथांमोना बेफोरबायदि टाइपनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। मानोना आं बेफोरबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि बे समखौ रोजाबदों सुजुमा दैमारि आरो बेफोरबायदि गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो खाथिनि बेल आइकनखौ अलाव क्लिक थुनानै लायो।